बिग्राय नों अबाव थांमारगौ नों हरखाबनो अबाव गोमाना थांमारगौ बिग्राय नोंखौ बेसेबां नागिरगासिनो पुलिसफोराबो नागिरगासिनो नाथाय नों अबाव थांदों अबाव दंमारो बे बिबारि बाजैखौ आं नायनोनो हाला ओरैबायदि दुखु मोनो बाजै मिनिसोरां दिनै थानायाव खबर लानो थांनाय बिसोरबो मानो दासिमबो नागिरना होनो हायाखै जागोन दे बाजै आं दिनै खबर लानो थांगोन खबर मोनाखै खोमालै मोनबाथाय बिसोरलाय फन हरखागौमोन मा खालामबाय दं बिसोरो मानो दाबो नागिरना होनो हायाखै बिग्रायखौ नागिरनानै थायाखै खोमा पुलिसफोरा नागिरदों बाजै पुलिसफोराबो नागिरगासिनो नाथाय दा मानसिखौनो मोनाखै मानसियानो अबाव थांमारखौ मा जामारखौ इसोरासो मोनथिसिगौ आरो बाजै थेवब्लाबो र' आं थांना फैनो थानायाव थां मोजाङै नागिरनो हो खामानिफोरखौ मोजाङै मावनो हो मिनिसोरां बिदिबा बोरै जानो औ बाजै थेवब्लाबो मोनगोन दे बाजै सानसे नङा सानसेबाबो आदाखौ नागिरना मोनगोन होननानै नै दिनैसिमहालागै नागिरना मोनाखै थां मिनिसोरां नों थानायाव थांबाव दिनै आरो मोजाङै नागिरनो हो जागोन दे बाजै बिग्राय बिदि होनना मोनथिबा आं फैसाखौनो लायनो होआमोन आयै मा आइ नों ओंखाम जाबायना ओंखाम जानोनो गोसो गैया आयै आबाखौसो गोसोखांबाय थायो मा होनना बुंनो आङो गथ'खौबो दङ दे आइ नों साफाया अबावबा थांदों बियो खामानि ओंखारदों ना दङ दे बियो नों साफाया मबाइला गाज्रि जादोंनो बिनिया फैगोन बियो थगायदों नों आयै आफाया गैया आफाया गोमाबाय नङाबा आफाया दासिमहालागै फैगौमोन आफा आयै आफाखौ सोर मा खालामखो बोरै गोमामारखो आफाया दङ आइ नों साफाया दङ फन हरदोंमोनथ' थगायदों नोंसोरो ओरैनो दङ होनबाय थायो आफाया जुदि थानाय मोनबा आफाया मोजां जुदि थानाय मोनबा नोंसोरलाय मानो गाबगौमोन नोंबो गाबबाय थायो आफायाबो गाबबाय थायो आंखौ थगायनाङा आयै होमबालाय माथो आरो दङ नालाय दङ थां न'आव थां ओंखामफोरा जायो थां गैमारा आफाया ओरैनो थगायो बिसोरो आंखौ आफाया दं होननानै फैगोन होननानै गोमादों आफाया आं मिथिगौ नङाबा बिसोर गाबामोनथ' आयु आया मा सिगाब बना लालाबायखो हराव गोजांग्रा जाबायना जोंनियाव आरो बिदि कम्बलबो गैयाना रोजा कम्बल हराव गोजांनाय मोनो बेनिखायनो आया बिदि सिगाब बना लायो आयै मायो आयै मा नोङो सिगाब बना लाबायानो औहाय जायदुम आंहा हराव बेसेबा गोजांखायो कम्बल बायनांगौमोन कम्बलानो गैथारा दा फैसाबो गैया औ बेनोथ' आइ नोंबोथ' हराव गोजाङो खोमा नोंनियाबोथ' कम्बला गोबासो मा होनो नोंनोबो जिगाब बना होनि दे आङो नांथ'आ दे आयै साननैसोनि उनावसो गोजांद्रायगोन दाबो गोजांदों खिन्थु साननैसोनि उनाव गोजांनाया बांद्राय जागोन अब्लानिया आंबो जिगाबखौनो बना लानांसिगोनलै आयै दा कम्बल बायनो नांगौमोन फैसाखौनोथ' महा मोनगोन औ बेनोथ' फैसायानो गैथारा जादों माबा बै रांखावरिखौसो गोसोखांदोंहाय बेफोरबायदि बुंनायखाय मानो आयै बे फाफ्लि हिन्जावखौलाय मानो गोसोखांदों बिसोरखौ आं ओरैबायदि गिनाय मोनो आरो बै जांगिलाखौ जोबोद गिनाय मोनो आङो मालाबा फैनानै जुदि माबा मोनसे खालामना गालाङो जेबो खालामालै आयै ओमफ्राय बै हिन्जावलाय दा अबाव थायोनो रांखावरिया नों मिथिदों आयै मिथियाहाय अबावबा थायो दा ओमफ्राय बे साननैसोआ सेलब्राया खबर लाथाराखै नामा नोंखौ खबरखौनो लायाखै र' बेबो न'आवनो थायाखैना बिमानि थाखायनो थेवब्लाबो दा बिमाया न'आव गैलानो थांगोन र' मालाबा बेफोरखौ बाद हो आयै दा कम्बलखौसो अबाव मोननो दा आङो बाराबा आङो आंनि बिफानाव बिगोनहाय आयै थाख्लानियाव औ आयै थाख्लायासो आंनि अरिजिनेल बिफानो आंखौ फिसाजो होनना मोनथिबा बियो आंखौ अनगोन ना अनाबा मालाबा आङो गोसो जायो आयै हाजारबाबो बियो आंनि बिफा जाहैबायना बेनिखायनो बेखौ नायनो लुबैयो दानियाबा मानो फैला आयै नङाबा बेनो खिन्थादो आं बेनि असे फिसाजो होननानै नाङा नोंखौ असे फिसाजो होनना मोनथिबाथाय बियो नोंखौ लांनोसो नागिरदोंमोन खोमा नोंखौ जुदि लाङोबा नोंबो जुदि थाङोबा आंहा मा जागोन
हाय आफाया लांबानोखि आंखि थांगोन नोंखौ नागाना आंथ' थाङाना जेनेबा हाजारबाबो दा आंखौ फिसाजो होनना मोनथिबाय एसे एनला फैसाफोर होनोबो हानाय दाथ' जोंफोरनिया कम्बलबो गैया जादों कम्बल बिबा होगौमोन खोमा आफाया जेनेबा फिसाजो होनना मोनथिबा नाङा दे आं रावनोबो खिन्थानो साना बे बाथ्राखौ लागिबा आंनो माबा मोनसे खालामनानै कम्बल गांसे बायगोन माथो खालामबावनो आयै फाननो गोनांबो जेबो गैया दा हरावबो बेसेबा गोजांसिगोनसो कम्बलखौलाय नांथारसिगौमोन गोबाव सम जाबायमोन दे नोंसानो फैथारिया औ ओमफ्राय नोंसा माथो लैथोसि बिहामजोनि बोरमाया सिखाव जादोंनो औ सिखाव जादोंथ' आरो गावगायानो खाथोन गैयि बिनिखायनो लांजाबाय सोरथ' लामायाव खाना दोननो होदों दे आरामसे थिखांना लांबाय आरो एथ' गिदिरमोन मागोआ 15,000नि सिङाव मोननाय नङामोनहाय बारासो मोनगौमोन खोमा ए बिदिसो होमबा ओमफ्राय बिहामजोआलाय मोदोमाव दङ ना मायो गैया बेथो ना बाजिसो मोनथिला आरो हाबा जानायानो दिनै एथ' गोबाव जाबाय माथो दासिमबो मोदोमावनो गैया अब्लालाय बाजियानो आरो बियो सासे नङा सासेबाबोथ' गथ' नांगौना बिदिबा बिसोरनिया मा जागोन दे सासेबो जुदि गथ'आनो जायाबा औहाय आब' नों थिगखौनो बुंदों गथ' जायाबालाय सासे गोदान हाबा खालामनो होबावगोन आङो बिदिबालाय बोरै जानो बे बाजिखौलाय मानोथ' लाखिबाय थानोहाय रामोन्दाखौ सासे गोदान हिनजाव लाबोनो होगोन ओमफ्राय बे लैथोस्रिखौ होखारहरगोन नाङा आंनो बेफोरबायदि बाजि बिहामजो नों थिगखौनो बुंमारदों दे सोरथ' लाखिबाय थानोहाय बेफोरबायदि बाजि बिहामजोफोरखौलाय सासेबो जुदि गथ'खौनो होनो हायाबा औहाय आब' बे बाथ्राखौथ' आं बारा साननानै थाङामोन नाथाय दिनैसो मोदोमाव नांदों आंहा मानो दासिमबो गथ' गैया बिनिया उदैयाव दासिमहालागै देरबायानोमोन मायबा नङा मायबा मोनसेबाबोथ' जाहोन दङ बिनिया गथ' लायैनि खारन दङ नङाबा सोरखौ नुदों एथ' बोसोर थानाय मा जाबावनो आब' बेरामोन्दानि खाफालाबो गाज्रिखौनो होननांसिगोन बाजि हिनजाव मोनबाय जिखि जाया आब' नोङो बे बिहामजोखौ लाखिबाय थानाहाय सासे खैना नायबानो जाबाय बोसोरसेसो नायबाव बोसोरसेनि उनावबो जुदि बिनिया मोदोमाव थाया अब्लालाय बेलेग बेबस्था लादो औहाय आब' बिदि बाजिफोरखौ दोनबाय थानो हाया लाब गैया सासेबो जुदि फिसाखौनो होनो हायाबा जोंनो फिसौ नाङा नामा फिसौ नाङा जोंनो नांगौ मानो नाङा जानो नांगौ फिसौखौथ' नांथारगौ होमबा दासिमहालागै फिसौनि मोखां नुनांगौमोन जोंफोरो मानसियाबो मोजां नंखायाहाय आब' माथो बुंबावनो मानसिफोरा आरो आंखौसो गाज्रि सानो नाथाय आंना बिहामजोआसो देन्जार नुनायावसो ओरैनो मोजां नुफ्लायो गोदै गोदै मानसिफोरजों सिं सिं बेसेबा गेसाव बिदिनो आरो ओरैनो मोजां नुफ्लायो सायाव आरो मानसिया खाथोनबो गैथारा खोमानु बेनिखायनो बोरमाखौबो खावजाबाय औ माथो बुंबावनो आरो न'नि खामानिफोरखौबो मावनो नागिरा आंसो मावजोबो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे एकदम समानो गैया दिनैबो आङो ओरैनो जाबा राजा ससेल' बानायना दोनबाय आरोना लोगोफोर माने बानायनो सानाखैमोन आङो मानो होनबा आंहा बै मोनसे चेनेलाव होनो थाखायबो बानायगासिनो आरोना एकदम पार्ट 7 लाबो पार्ट 7खौ लाबो आब' होननानै एकदम बिगासिनो बयबो बिनिखायनो आङो बानायनाय जादों आरोना माने मा होनना बुंबावनो लोगोफोर मोननै भिडिअ बानायनांगौ बिराद सम नांगौ आरोना समखौनो थोआ मोनग्रा जाबाय आं बिथिंजाय न'निबो खामानि मावनांगौ देहाफोराबो बारा मोजां नङा थेवब्लाबोथ' आं बानायगासिनो आरोना लोगोफोर दे लोगोफोर दिनै बेखिनिखौनो नायसाबदो आरोना नोंथांमोना गाज्रि मोननाङा सम मोनबाथाय आङो एसे गोलावै होगोन आरोना नेक्स्ट भिडिअखौ ओमफ्राय बै मोनसे चेनेलनि भिडिअआ समफोर फैनो हानाय दे लोगोफोर गेरेन्टिथ' गैया देनाय थेवब्लाबो आरो आं समफोर हगारनो सानदों दा टाइमखौसो मिलायनो हागोन हाया मोनथिला आरोना बानायखांना खाङा मार गोबाव नांगौ आरोना लोगोफोर आरोथ' बुलायनाय सुलायनायफोराव ओरैबायदि गोबाव नांगौ ओरैबायदि खस्थ' आखाइफोरानो थांनो नागिरा बुबाबो बै फार्स्ट टाइमावलाय बानायनो एसे मोजांमोन दानिया एसे खस्थ' जाबाय आरोना बुलायनो दानलायनो बिराद खस्थ' जायो दानिया बेनिखायनो गोबाव नाङो आरोना लोगोफोर दे लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबां फोजोबनाय जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन आरोना ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव आरोना लोगोफोर भिडिअआलाय गुसुंद्राय जाबाय दिनै गुसुंद्रायबो जाबाय दिनै भिडिअआ बिथिंजाय एसे बरिंबो माने बारा मोजाङै बानायाखै आरोना लोगोफोर आं ओरैनो जाबा राजा दसेल' बानायना दोनदों जेनेबा लोगोफोर थाथ'लायदो थेंक इउ माने जानोबो टाइम गैया जादोंलै लोगोफोर आंहा दे होमबा